दे YBY नै लोगोफोर नोंसोर फोथायाबा नायबानो जाबाय 66,000 दंमोन। गोबां मानसिफ्रानो ससियेल मिडियायावहाय गाज्रि खोथा बाथ्रा फोसावगासिनो स' बिथांमोना बाराबो गैला बिथांमोनखौ हमनायनि आयेन बेबस्था खालामगासिनो आरो हेल' लोगोफोर माब्रै दं आदै मादैमोन गासिबो दिनै जोंहा YBY नि गोबां दावराव नै बेबो YBY गेलेग्राया साला YBY सोर गेलेनोब्रा YBY आव नै माबाल'सो सोनांगौ 6,000ल'सो आंना लिंकआ डिसक्रिपसनाव दङ जाय थाङो माने जाय सोनो गोसो थांनानै सोहैबानो जाबाय एकदम लाब जादों बेसे लाब जानाय नोङो YBY आव साला YBY आव ना सानैसो इउटुबारफोरा माने बुंनाय दङ बा मा होनगोन YBY गोबां मानसिफ्रानो ससियेल मिडियायावहाय गाज्रि खोथा बाथ्रा फोसावगासिनो स' बिथांमोना बाराबो गैला बिथांमोनखौ हमनायनि आयेन बेबस्था खालामगासिनो आरो दायो उदालगुरियाव जों खोनानो मोन्दों साफा सानै मानसिखौ नागिरगासिनो मानो होनोबा नैबे YBY एप्सआ माने गभर्नमेन्ट रेजिस्ट्रेसन खालामनाय एप्सखौ जुदि सोरबा मानसिफ्रा जुदि बेबायदि आनलिगेलि माने गाज्रि बुङोबा बे आयेननि बेरेखा जायो आरो बे मानसिखौ नागिरनाय जागोन आरो बिनि सायाव दायो माने गोख्रों माने मोनसे आयेन गठन खालामनाय जादों दायो बेखौ पुलिसनि रेजिस्ट्रेसनबो खालामनाय जाबाय जाय बिथांमोना बेबायदि गाज्रि फोसावदों स' बिथांमोनखौ पुलिसाबो हमनाय जागोन स' लोगोफोर गोबाङानो मिथियो बा गोबां जायगायावनो गोसारगासिनो बा गोबां जायगायावनो गोसाराखै नैबे एप्लिकेसननि माबाया आरोना YBY फान्ड होननाय मोनसे एप्सआ दा नोंसोर स्क्रिन नुगासिनो आरोना बेवहाय जास्ट माने 6,000 थाखा इनभेस्ट खालामनांगौ 6,000 थाखा इनभेस्ट खालामनानै नोङो बे 6,000 जोंनो नोङो माने मास मोनसेयावनो नोङो बेजों 18निफ्राय 19,000 इसिम थाखा माने नोङो जमा खालामनो हायो माने बे माने मोनसे जानला मोनला थार्ड पार्टी एप्स नङा गोबां मानसियानो माने थार्ड पार्टी एप्सआव थगायजानाय दङ दा बिथांमोना गोबां गियो बेबो थगायलांगोन नामा खिन्थु बे बिदि नङा आरोना नोंसोर दा स्क्रिनावहाय नुदों बे जोंनि आसामाव फैनानै YBY मोजां नङा फेकसो फ्रड खालामो होननानै गोबां मानसिफ्रा बुंनायखौ माने जोंनि पाब्लिक बा रायजो राजाफ्राबो आरो सानैसो इउटुबारफ्रा ओरैबायदि दाय जादोंमोन माने पुलिस केस होगोन माबा माबि होगोन एकदम हेन टेन होनलायनाय गोबां माने दाय जायोमोन आरोखि जिथुनाखि YBY एप्सआ माने फ्रड होननानै सोरबा मोनसे पस्ट होयोब्ला बैखौहाय पाब्लिकआ मा बुंहरोमोन मानो बेफोरबायदि होदों बा मा एकदम माबा बुख्रुबहैगोन माहैगोन बेफोरबायदि गोबां बुङोमोन आरोखि दिनैनि दिनाव जा सबायजों दाउजों द्लोनो आंखौबो ओरैबायदि मानसिफ्रा माने लोगोफोरा आंनि 20 जन लोगोफोर दङ दै दा बिसोरो लोगोफोरा दिनैनि दिनाव मा जाखो हाफा मुवा जाबाय सोरबा सासेया 2 लाखनि बारा दंमोन दै ओमफ्राय सासेया 66नि बारा दंमोन ओमफ्रायहाय एकदम माने डाउनाव गैखाया 50नि गोजौआव गोजा आरो आंनि लोगोफोरा ओरैबायदि लाब जाजोब्बायमोन ओमफ्राय साला मा होनगोन लबा फाप फाबे मित्रु होननाय दङ गैया होमबा दिनैहाय बिसोरो बै समावनो एसे एनै माने 20-30 हाजार जानाय समावनो बे समावनो बरनना लामोन दा दिनै माने YBY आव फैसाया बारा थायोबा माने फैसाया बारा हाबो जाहैदों दा बेनि थाखाय बरनाखैमोन दा लब जादोंमोन बै समाव बरनना लाबा मा जायोमोन आं बुंखादोंमोन मानसिफोरखौ लोगोफोरखौहाय बरनदो बारा गोबाव जोरा बेफोरबायदि बुस्थुआ बारा गोबाव थानाय नङा मानिया है नों जेबो मिथिया सिरिथा होननासो बुङो आरोखि ओमफ्राय दिनैनि दिनाव जोंनि बुंनाय जों जाम्बा जाम्बिनि बुंनाया ओरैबायदि रज'नानै दङ दि ओंखायनो जाम्बा जाम्बिनि बुंनायखौ खोनासंनांगौलै आंखौबो बिराद सिखोनो नोंबो हाबदो होननानै बिराद वाट्सएपआव फेसबुकआव ओरैबायदि हरदोंमोन लोगोफोरा ओमफ्राय दिनैनि दिनाव मोखां सोम हाफा मुवा सेस माने मा होनगोन साराय खिबुनि मोखां जानानै दं नायदो साला ओमफ्राय दिनैनि दिनाव बर'नि लिडार नङा होमबा बयबो मिथिखाबाय बयबो नुखाबाय बर'नि लिडारखौहाय मा खालामखो रायजो राजा बा बै YBY गेलेग्राफ्रा होनो थांनाय बा न'आव थांलायनानै ज' थांनायखौ जों नुनो मोनबाय बेयाव गोरोन्थिया सोरनि YBY आव फ्रड जायो बयबो बेफोरबायदिया स्केम होननानै बयबो मिथिखायो बयबो मिथिनानैबाबो हाबबाय नङा होमबा हाबनानै जि गावनि मुल थाखा बा माबा मोनसे बेफोरखौ थाबजि बरननाबो मायाबो गोरोन्थिया सोरनि पाब्लिकनिबो दङ आरो माखासे इउटुबारफोराबो दङ इउटुबारफोरनिबो माने दायबो दं होनजायो दायबो गैया होनजायो मानो होनबा सोरबा इउटुबारफ्रा खोन्थाखादों जे बारा गोबाव थाया नङा होमबा आरो दिनैनि दिनाव पाब्लिकआ बे एकदम YBY आव हाबग्रा मानसिनिनो गोरोन्थि होननानैसो आङो दिनैनि दिनाव सानो आरोखि आं खिन्थु गैया दे आं गेलेयाखै बेफोरबायदिखौ আমি জনক বসুমতাৰী ঘৰৰ আগত আছো এইটো চাওক
এই মানুহ চাওক সব মানুহ ৰখি আছে এইফালে চাওক কিমান মানুহ এইফালে সব মানুহ ৰখি আছে চাওক আমি চবে এইফালে চাওক সব মানুহ ৰখি আছে আমি চবে হেৰি কৰিবলৈ পইচা ল'বলৈ আহিছো আৰু মানুহ আছে বাহিৰত গলিৰ চবে হেৰি আৰু লেডিজ আছে ভিতৰত গৈছে এইটো ঘৰ হয় চাওক সি এইকাৰণে আমি এলাই আহিছো কাৰণে খঙতে আমাৰ নম্বৰ দি দিছে ভিডিঅ' কৰিছে তই নকৰা ভিডিঅ' কৰি আছে দ্যাট মিন্স তেওঁলোকে এলাইজ হৈ আছে এটা ফটেজ দি দিব পাৰিব তাত এক্সাক্টলি scam. This is a scam. Dorito. Scam মানে নহয় ও ভিডিও করব না এই পয়সা We don't care. He 7 কি বস্তু আমি নাজানো রে আরে আপনারা মানুষ আমি নামে জানো ঠিক আছে ওরা পছন্দদারি করে জানো আরে বাইবল এই V7 L7 S7 V7 আমি একো না জানি এগুলা বস্তু শুনো আমি এটা আপনার ঘরের আগন আছো না আপনার হাজবেন্ডৰ ভুল যদি নাই তে আপনি স্ক্যান হ'ব বাস দ্যাটস ইট বেলেগৰ আহা নহওঁতে আপুনি টেনশন ল'ব নালাগে এটা আপুনি টেনশন ল'ব নালাগে তেওঁলোকৰ ব্যৱস্থাপনা আমি যোনে নাহে তেওঁলোকৰ ব্যৱস্থাপনা আমি ল'ম ভিডিঅ' কৰি কৰিবলৈ লাভ নাই গিৰেকে কৈছে কিমান মানুহ আছে দেখা বুলি কৈছে বৰ্ণালী সুবিলক ফোন কৰিছো আহি আছে মই কি কৈ আছো মই কি কৈ আছো আপুনি বুজি পাইছে নাই আহক আহক ইফালে আহক মই কি কৈ আছো আপুনি বুজি পাইছে নাই আপোনাৰ হাজবেণ্ডৰ যদি ভুল নাই তেওঁ অকলে থাকিব ভয় কিয় খায় 66 दंमोन दा थांनाया 20,000 मोन डिप'जिटआ 20,000 डिप'जिटमोन ओमफ्राय थाइसे बरनना लादोङाखै दा सेस ओमफ्राय टटेल बेसेबां जाखोमोन एमाउन्टआ माबायाव YBY आव 66 ओमफ्राय दायो नुयोना नुवा 66 खौ नुयो दे देखायलाय दे YB नै लोगोफोर नोंसोर फोथायाबा नायबानो जाबाय 66,000 दंमोन डिप'जिटआ 20,000 मोन दाना नोंना दाना ओमफ्राय बरना लारोङाखिसै बरना लाबाथ' मोनगौबायमोन जाना सयनावजों ग्लो जानो नै बेबो YBY गेलेग्रा नों गेलेदों गेलेयाखैमोन फैसा साला फैसा गैयैखायसो थादों फैसा थानाय मानसिखौमोन दा नोङो हो नोंलाय नोंहा बेसेबांसोआमोन नोङो गैया गैयैखायसो खोनायाखै थगायलायबावो साला थांजाबायना बेटाफोर नै लोगोफोर माने बिसिना 50,000नि गोजौआव दंजोबोमोन दे ओमफ्राय बिसोर साला बरननाबो लानो रोङा मानोबो रोङा एखौनो बुरजा थाबानो माने बारा हाबो नालाय दिनै बरनना लागौबा मा जायोमोन साला गेम होननाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा दिनैहाय YBY आ बेन जाबाय आरो गोबाङाबो मिन्थिखाबाय सोरबा गोबां लाख हाजार थाखा लस जाबाय नङा होमबा सोरबा एकदम दाहार दुहार लालायलायनानै हाबदोंमोन सोरबाया मा होनो बेफोरबायदिनो मोसौ मोसा सोरबा बायदिया अमा बायदिसिना फाननानै हाबदोंमोन दिनै मा जाखो मिन्थिबाय दा बेखायनो बै माखासे बुंनायफोरखौबो एसे खोनासंनांगौ नङा होमबा दिनैहाय सोरनिबा गोदै रावाव गोजावो सोर गोदै रावाव गोजावनानै सोरा लस जाखो नोंहा जाखो ना आंहा जाखो दिनैनि दिनावहाय आंखौबो गोबां मानसिया मेसेज हरदोंमोन लिंक हरदोंमोन आंनाव हाबदो होननानै खर' गरम जाजोबलायबायमोन आंहा खिन्थु आङो रिप्लाइ होआमोन रावखौबो आरो आं जाय बिथांमोना माने आंनो हरदों आं बिथांमोननि नामखौबो लानो गोसो गैया दिनैनि दिनाव आं जोबोद खुसि जोङो बादा होदोंमोन बे फ्रडसो जागोन माजों एकदम मानिया माने माबा मोनसे बुङोब्ला दायसो जायोमोन YBY नि भिडिअ लाबोनाङा मानाङा होननानै जों गोबां इउटुबारफोरखौ बुंहरनाय नुयोमोन खिन्थु आङो दिनै फार्स्ट टाइमसो लाबोदों YBY नि बिसय आङो सिगाङावनो बेफोरबायदि फ्रड जागोन बा माबा मोनसे जागोन होननानै मिथिखायो बा साननैसोल' जोरो बेफोरबायदि बुस्थुआ होननानै आं मिथिखायो ओंखायनो आङो YBY बा माबा मोनसे ट्रेन्डिं एप्सनि बिसय जेबो भिडिअ लाबोफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम लाबोबाय आं दिनै आं बिराद खुसि साला जाम्बा जाम्बिफोरखौहाय जोंनि माखासे गिदिर इउटुबारफोराबो ओरैबायदि लफाय सोबाय ना लफाय सोबाय दिनैहाय बैसोरनिबो गोरोन्थि थां बै जायनाव नोङो जाय मानसिनि लिंकआव थांनानै हाबैदोंमोन बै मानसिनावनो नोङो नोंनि बे फैसा सोनायखौ नोङो लायफिनबानो जाबाय लायफिननानै ला नङा होमबा बिहै आं नोंनाव हाबदोंमोन नों आंनो फैसाखौ हरफिन होननानै बिहै गासिबो ज' थां जाय मानसिया सोरनाव हाबदों बै मानसिनाव थांनानै बिहै
थ' लोगोफोर बारासो जाबाय नामा आंना थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय